खुलुमबाय नोंथांमोननिसिम फिन मोनसे रादाब लाबोनाय जाबाय। बे रादाबानो जाहैदों साख्रिनिफ्राय सुति लानानै न'आव फैदोंमोन सासे सुबुङा, माने सान्थ्रिया जाबाय। बेनि फैनाय समावनो जेनेबा हिंसायारि जोंब्लावनाय अर गावसो जिउ बावसोमनांगौ जाबाय, माने बिथाङा जिउ बावसोमनांगौ जाबाय आरोना, माने फैनाय समावनो बिदि बिफुना होनायाव। नंगौ, बे जाथाया जादों मणिपुर रायजोआव साख्रिनिफ्राय दान मोनसेनि सुति लानानै गावनि न'आव फैदोंमोन बे बिथाङा। बिथांनि बैसोआनो जाहैदों 41 बोसोर बैसोनि होननानै। बिथांनि मुङानो जादों थांथाग कम मुंनि सासे सान्थ्रिमोन बिथाङा। थैनाय बिथाङा बिसि फिसाजो फिसाज्ला दं होनना मिथिदों। गावनि फिसाज्लाया 10 बैसोनि जाबायमोन। गावनि फिसायानो माने फिसालाया गथ'आ नुदों गावनि बिफाजों एबा सान्थ्रिजों लोगोसे गुबुन 3 सुबुंफोरखौबो दुथांफोरा गुलि गावनानै जिउ फोजोबदों होननानै मिथिनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों रादाबाव होनायखौबो फंनैसो खोनासंनानै लाबानो जाबाय। आंनि बेखिनियानो बुंनांगौमोन। दुखुनांथाव जानानै फैनानै जादों। बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। बिदिबा निउसाव मा फोरमायदों बेखिनिखौबो एसे खोनासंनानै लाबानो जाबाय। हिंसायारिनि समाव गोबां सुबुं बुथारनाय, न' बां सावग्लुंनाय बायदि जाथायफोरा नुजाथिबाय। बबेखानि मणिपुरनि हिंसायारि जाथाया बबेनिफ्राय बबेसिम सौहैगोन बेखौ समाजो फोरमायगोन। मोनसे जोबोरै दुखुनांथाव रादाब। साख्रिनिफ्राय सुति लानानै न'आव फैदोंमोन सासे सान्थ्रि जवान। नाथाय सुति लानानै फैनाय सान्थ्रि जवाना गावनि बिसि फिसानि मोखां नुस्लाबासै। नंगौ, बे दुखुनांथाव जाथायनि रादाबा जादों मणिपुर रायजोनि।